लोगोफोर नै दा आं सरलपारायाव थांनो फैगासिनो ओंखारबाय पुरा मानसिफोर थांगासिनो आरोना नै बाइकजों लासै सालायखाया हाबखायोल' गिलुबाल मानसि थांबाय जोंबो दा कारजों थांगोन नै लामायाव लाखिथ'दों दसे जोबनो रोङा नै अयथासार मानसिखा ओरै फैगासिनो बे जोंना कारा नैबेनो ओरैबायदि मानसि फैगासिनो Get. Sorolpara. Dia mana lihat terdengलै? Lu belum masuk ke mana ni? Kapena. आइजोफ्रा हनै आयै मा मा जाखोलै भगबान सरलपारा बेखौसो होनो सरलपारा नामा जिबनाव फार्स्ट टाइम फैबायलै लेथिं बाथोन बानायबाय हेल' नै जोंहा नालि फंबायखौ लोगो मोनबाय नै सरलपारायाव बेरायफैनाय सरलपारा बाङायाव दा सरलपारा बाङा बायलाय सिलाय सरलपारा बाङायाव दा औ नायदो मा साइज बानायना होदों दिनै खानायखौ निग्र' बिराद गोबाव जायोमोन लोगो मोनैया फनावल' रायलायबाय थायोमोन 80 बोसोरनि उनाव दिनै लोगो मोनफिनबाय आरो ना ओमफ्राय सरलपारा बाङायाव रुथि गोरान जानो नाहाबदों आरो ना रुथि गोरान ओमफ्राय दा जाखांबाय बिदिनो बुंलाजोब्बाय ओमफ्राय दैयाव दुगैसै आरो ना दसे अर्डार मोननो नागिरबालै बे अर्डाराव 30टा अर्डार दंखायनो आदसा मा रुथिया औ नै मोनसेया मोनजाबावासै जोङो ओरैनो चेनेल नामा ना दैमारि चेनेल दैमारि चेनेलनि थाखाय फेमिलिखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय जोंहा आरैनि चेनेलखौहाय माने कमप्लिट जाजोबाखै कमप्लिट जाबाय ओमफ्राय वास्टार मा जायाखै दे थाबैनो क्लिक खालामना होबानो जाबाय जोंहा आरैनि दैमारि चेनेलखौहाय आरो ना फेमिलिखौ साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो ना लोगोसे जाहाथे डिसक्रिपसननिफ्राय गोदान हरनो हायो नोंथांमोननो दा बेखौ खावलायनानै नोंथांमोनखौ इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ बयखौबो साफ्रोमखौबो खावलायहरनाय जाबाय आरो ना स्पिक क्लिप खालामनो थाखाय ओमफ्रायहाय माबाबाय आरो ना रायजोफोर माने साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय आरो ना नालि भाया मा होनदों खोनाखाबाय नोंथांमोनाथ' गोसोआव लानानै आसि बिमा देखायला हरबानो जाथारबाय नङा होमबा दखानावसो माबा ओरैबायदि फले मानसिल'